हेल' लोगोफोर, आं दिनै बानायगोन भेनिला केक। बेयाव आङो दाउदै दैसे लानाय जाबाय, गाइखेर कापसे, सिनि कापसे, आरो रिफाइन कापसे। बेखौ आं दानो ब्लाइन्डारजोंहाय मिक्सार खालामनानै लागोन, जेन सिनिफ्रा मोजाङै गलिनायनि। बारा गोबाव नाङा, बेखौ 3 मिनिटसोआवनो जायो ब्लाइन्डारजों। बेयाव आं फ्लेभारनि थाखाय भेनिला एसेन्सखौ लानाय जादों, आधा चामच होबाय। मैदा खुरैसे लानाय जादों। मैदानि जायगायाव जुदि आटाबो लानो हायो, मैदानि जायगायाव सोरबाफोर जुदि मैदाखौ जायाबा। आङो मैदाखौहाय साबसिन मोनो केक बानायनायाव, बेनिखायनो आङो मैदाजोंनो बानायो। बेखौ मोजाङै लगायनानै लानांगोन, गथा गथा थाब्ला केकआ मोजां जानाय नङा। आरो जुदि केकनि बिदि लगायनाया जुदि बांद्राय गथा जायोबा, बानायनाय समाव केकआ गावनो नागिरो। नै बिदि खालामनानै लानांगोन। आरो इन' 1 चामच होनाय जाबाय। इन'नि जायगायाव बेकिं सदा बा बेकिं पाउडारबो लानो हायो। आं बेखौ 5 मिनिट खोबनानै दोनथ'गोन, साराया गुदुं जाजासिम। सारायखौ जाननानै दोननाय जाबाय। 10 मिनिटसो सारायखौ गुदुं खालामनानै जानबानो जाबाय, होमब्ला केकआ साबसिन जायो। बा मिनिटनि उनाव नायनि माबायदि जादों। एसे बुगा बुगा साबसिन जायो लगायनानै दोननाया, बिदि जुदि खोबहाबनानै दसे दोनोबा। बेयाव केकनि प्लेटाव आङो रिफाइन एसे होनानै लगायनानै लानि। पेपारावबो फुननानै बिदि बनानै होनो हायो, बिनि जखायावहाय काटिं खालामनानै। बेखौ एसे दारस्रिनानै होनि, जेन सिङाव थानाय बारफ्रा गनायनि, नङाबा केकआ बानायनाय समाव गुदुं गुदुं जानो नागिरो। आरो सायाव बादाम एसे होनाय जाबाय। सारायाबो दुंबाय, दानो स्टेन्ड मोनसे होनानै बेखौ 40 मिनिटनि थाखाय ल' फ्लेमाव खोबहाबनानै दोननि, स्टिम खालामनि। 40 मिनिटनि उनाव नायनि। केकआ नै जोंना जाबाय। सिखायाव थारमाने जेबो नाङासै। गेसखौ खोमोरनानै आङो बेखौ खांबाय। लोगोफोर जुदि भिडिअखौ नायनानै हामजायोब्ला
लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो केक खानायखौहाय खोन्थानो बावबाय। नै स्पन्जि जादों जोंना केकआ।